बाक्सानि बांग्रिंकुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंनाय दैनि आंखाल नुजाथिदों। गोग्गो दैनि आंखालाव जाम्फैनि दैखौनो लोंनांदों बे गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा। जाय समाव सरकारारि फरायसालिफोराव गोबां गोनांथि खाबुफोरखौ खालामनानै होनायखौ नुनो मोनदों। नाथाय बेनि उल्थायैसो बेबायदि सावगारिखौ नुनो मोनदों बाक्सानि गंसे गुदि फरायसालियाव। बाक्सा जिल्लानि मसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय बांग्रिंकुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंनाय दैनि आंखाल नुजाथिदों। जाहोनाव उन्दै उन्दै फरायसाफोरा गोग्गो दैनि आंखाल आरो खाबु गैयैनि थाखाय भुटान हाजोनिफ्राय बान्दो थेनानै आबाद मावनो लाबोनाय जाम्फैनि दैखौनो लोंनांदों। बे दुखुगोनां बाथ्राखौ फोरमायदों बांग्रिंकुसि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जतिश बर'आ। बिथाङा फोरमायनाय बावनाय बायदिब्ला जाम्फैनि गुबुंले दैखौ लोंनायनि जाहोनाव फरायसाफोरा लोमजानाय, उदै सानाय, खिनाय, माननाय बायदि बेरामफ्रा गोग्लैबाय थादों। बेनि सायाव बिटिआर खुंथाय आरो आसाम सरकारनिसिम गोख्रै राहा लानो गाहाय फोरोंगिरिया खावलायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनाय बावहरनाय जाबाय। जोंनि नैबे फरायसालिनि मुङा जाहैबाय बांग्रिंकुसि गुदि फरायसालि। आङो सासे कन्ट्राक्चुएल फोरोंगिरि हिसाबै बेवहाय 2017 सनाव जइन जादोंमोन। 2017 सनाव जइन जानायनि उननिफ्रायनो जों माने आं हारसिङैसो बे स्कुलखौ सलायबोबाय थादोंमोन। बै समनिफ्रायनो आं नुबोबाय थाखादों जे बे फरायसालियाव जोंनिया बरिं गैया बा लोंनाय दैनि थाखाय जेबो बेबस्था गोदोनिफ्रायनो गैखायामोन। आं फैनायनि सिगाङावबो गैखाया आरो दासिमबो गैया। जोंनि गासै उन्दै उन्दै गथ'साफोरा जोंनिया नैबे खाथियाव थानाय निजोरानि दै दङ मोनसे, बे दैयावनो लोंबोगासिनो दङ। ओरैनोथ' दैज्लां समाव दानिथ' बुंलांखांबायानो, दैज्लां समाव जोंनिया दैया जोबोर लेथ्रा जानानै फैयो। ओरै भुटान खर'निफ्राय फैयो नालाय, हाब्रुजों मैलाजों एखेबारे लेथ्रा जाना फैयो। बे दैखौ जोङो फिल्टारबो खालामनो हाया। फिल्टार जुदि खालामनांगौबा फिल्टारा लगे लगे नस्थ' जाखायो। ओरैबायदि गाज्रि दै फैयो। बे दैखौनो जोङो माब्लाबा गोहोनानैनो गथ'फोरनो मिड डे मिल संनानै जाहोनो गोनां जायो। जायनि जाहोनाव गथ'फ्रा गोबां माखासे मिथिरोङै बेमार, खिनायनि अनगायैबो माखासे मेगननि माने नुनाय पावार आरो बिगुरनि बेमार, बेफोरबायदि माखासे बेमारखौ जोङो नुबोगासिनो दं। आङो नुबोगासिनो दं। बिसेसकै बोसोरबा जाबाय आं बेयाव। गोबां गथ'फोरा सम मथे फरायसालियाव फैनो हाया। जोङो फरायसालियाव मानो फैनो हायाखै खबर लानो थाङोब्ला मिथिनो मोनो जे गोबां गथ'फ्रानो माखासे बेमाराव गोग्लैनानै दङ। मेडिकेल टिमफोरा नायफैयो, नायफैनायनि उनाव बुंलाङो जे दै लेथ्रा लोंनायनि थाखाय जादों। बेखायनो जोङो जोंनि बिटिसि सरकारजों लोगोसे आसाम सरकारखौ बेखौनो खावलायनो लुगैयो दि जोंनि नैबे बांग्रिंकुसि गुदि फरायसालियाव गासै फरायसाफोरा दङ 75नि सायाव। क श्रेनिखौ लाफानानै गासै 75नि सायाव दङ। बे गासै फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय जोंनो गोग्गो लोंनाय दैनि प्रयजन दङ, गोनांथि दङ। बेखायनो जोङो प्रसासननि सेराव गुरैयै खावलायनाया बेनो जे गोख्रैयैनो जोंनो गोग्गो दैनि बेबस्था खालामनानै होनांगौ। बेखिनिखौनो जोङो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों प्रसासननि सेराव गुरै आर'ज गाबहरनाय जाबाय। आङो सिगाङावनो बड' बुब्लि मिडियानिसिम गोजोननाय थाग्रोबाय। समयसाथ' दङ बांग्रिंकुसि जोंनि बे एलपि स्कुलाव बहुद समयसा दङ। बांग्रिंकुसि एलपि स्कुल होनना बुङो जोंनिखौ। बेयाव माने दै लोंनायनि समयसाया जोबोद बया। जों जेनेबा मालाबा हाजोनिफ्राय दैज्लांनि बाथ्रायाव मालाबा माने जाबोर जथर फैनानै दैया गुबुंले जायो। बेखौबो जों माने गथ'फोरा लोंनो गोनां बायध' जायो। सोरनिबा न'खराव थांनानैथ' लोंनो हायाना गथ'फ्रा। गतिके मालाबा थाङो दै गैयाबा, दैया माने फाला सिस्टेम जायो आरो जोंनि बेयाव। फाला जायोबा दैया गैया जायो, होमबा बै न'खराव थांनानै लोंनो गोनां जायो आरो गथ'फ्रा। दा जों ओंखायनो बुङो जे जोंनि बांग्रिंकुसि एलपि स्कुलाव जुदि दै लोंनायनि मोनसे राहा खालामना होयोब्ला जोङो प्रमद सारखौ जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरोखि। दा जोङो ओरैबायदि नै दा फाला सिस्टेमाव नै दा जोङो खाथियाव फैयोब्ला हमना ला सप्तासेनि गेजेराव सानथामा जोंनियाव दंग' खाथियाव फैयो आरो सानब्रैखौ जों गुबुन एसे गोजाननिफ्राय लायनानै मेकआप खालामनो गोनां जायो आरो संनाय खावनाय मिड डेनि जाहोनांगौआ थारमाने। बेसेबां फरायसाफोर दं बेवहाय? बेयाव जों नै दा ओरैनो अंगनबादिनिखौ बाद होनानै जों गासै इयाव 75 जन फरायसा फरायसुलि दं आरो। फोरोंगिरिफोरा खैजोनसो दङ? ओरैनो जों फोरोंगिरिया कन्ट्राक्चुएल सासे दङ आरो टिउटर सासे दङ। बे सानैयानो बिथांमोनखौ माने फोरोंनो गोनां जायो आरो। रेगुलार बेबायदि गैया? रेगुलार गैया सार।
सरकारनिसिम मा खावलायनो सानो? सरकारसिम आं बेखौनो खावलायनो सायो जा हेमन्त बिश्व शर्मा आरो रमेश पेगु बिथांखौ आं इयावनो बुंनो लुगैयो जे जोंनि स्कुलखौबो नाहर जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफोराबो दानि जुगजों थांफानो हायो हिक्खा दिक्खायाव बेखौ आं माने बिथांनिसिम गुरैहै खावलायहरनाय थाबाय आरो